इउपिपिएल दोलोआ क'क्राझार बियाबाव देरहासारनायनि हाबाफारि मावनो थाखाय मोनफ्रोमबो प्राइमारिनि सिङाव 10-12टा बेफोरबायदि जोङो थेलेब थेलेब बिसायख'थि फोसावथिं हाबाफारिखौ लादों आरो बेनिनो मोनसे बिसायख'थि हाबाफारियाव फोसावथिं हाबाफारियाव आंबो बाहागो लाफैदों दिनै जोंनि सान्तिपुर प्राइमारिनि सिङाव फोसावथिं हाबाफारिनि जा जोंनि दिनैनि एजेन्डाफोर बे एजेन्डाफोरा स्पेसियेलि देरहाखानाय हिसाबै जोङो दङखाय आरो रोजा रोजा माने पारसेन्ट जोङो देरहानायावनो दंखायोखाय जोङो स्पेसियेलि फोसावदिंखौ जोङो नेमसेकल' लानानै गुबैयै जोंनि इउपिपिएल दोलोआ मानब गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव सान्थि अनलायनाय खौसेथि जिउ आरो सम्पतिनि सुरक्षा होनो हानाय सासे भारतीय नागरिक हिसाबै माने मोनसे मोजां गणतन्त्रनि जा खुंथायनि राहा लामा बेखौ दे जोङो होनो हाबाय। हाग्रामानि जा अपसासन जौ जुवा ड्राग्स एन्टि ससियेल एलिमेन्टफोरनि जा एक्टिभिटिस बेफोरनिफ्राय जों जे बर' हारिखौ बोखांनो हाबाय बिटिआर बासिखौ बोखांनो हाबाय जोङो इयुनावहाय जोंनि जोलैखौ मा बेबस्थाजों लांनानै दावगालु हारिफोरनि गेजेराव बयनिख्रुइ दावगालु हारिसिन हिसाबै जों गावखौ सिनायथि होनो हागोन बेफोरबायदि थांखिजोंसो बिसायख'थि फोसावथिं हाबाफारिनि गेजेरजों जोङो फोसावखादों। सार हाग्रामा महिलारि बिथाङा अजद दैखांदों जे दरं उदालगुरि लकसभायाव इउपिपिएलनि जि सोद्रोमाफोर बिथांमोना बिजेपिनो भट होआलासिनो नांगोलनि सावगारियावसो भट होदों। नोंहा बेथ' राजखान्थिनि मोनसे प्रपागान्डाखा प्रपागेसन होनाया राजखान्थियाव थाखायो खिन्थु हाग्रामा बायदि बर'नि गेजेराव खृष्टान हिन्दु बोखावग्रा बाथौ ब्रह्म बोखावग्रा मा होनो कृष्ण गुरु सतसंगि बोखावग्रा हारिनि हारि दाङाबाजि बिथांनि समाव सोमजिथाय लाबोदोंमोन जादोंमोन बर'जों अनाबर'जों सैलाय जादोंमोन बर'जों आदिबासि मुसलमानजों सैलाय जादोंमोन बेफोरबायदि थांनाय 17 बोसोराव एसेबां नासय जाफ्लेबाय दा बेफोरबायदि बुग्लिजानाय नासयजानाय मा होनो सिराफोरबायदि नादामब्ले जानाय बै हारिफ्रा दिनै हाग्रामा महिलारिनि राव बायदि मालाबाबो थाङा बिथांनि माबानाया बुंनाया जादों हजोंहाय बिपिएफखौ सापर्ट होदों नंखायनो बहायबो हो होननानै बिथांमोना इनडाइरेक्टलि बुंनो नागिरदों बे मालाबाबो जाफुङा। आं नोंथांमोननो दिनै बुंगोन 70% बर'फ्रा इउपिपिएल दोलोजों दङ 60% मुसलमानफ्रा इउपिपिएल दोलोजों दङ नन बर' नन मुसलमान कमिउनिटि जेरै राजबंशी सुत्रधर बाङालि बिहारि बाखि जा जनगोष्ठीफोर दङ बिसोरो 80% इउपिपिएल दोलोजों दङ थारमाने जोङो प्राय 4 लाख मार्जिन भट लानानै दिनै जयन्त बसुमतारी बिथांखौ इउपिपिएल दोलोनिफ्राय ट्रेक्टरनिसिनाव भट होनानै जोङो दिल्लीसिम फाथायहरनो थांगासिनो दङ। गतिके हाग्रामाया जेखियानो बुङा हाग्रामानि रावाव दिनै दालिया रुया बेखौ बयबो मिथिखाबाय।